Walai, horror busik berok, tangan nyerok bang paya. Hai, ada mung sair di, mitun dala fighting unai. Horror busik berok, horror tam sarda, horror tam berok, sin dalana, kesin lagi sana, na jatuh batar kibe kya, tei berok, nana follow bakaya, share bakaya, nin video na bos. सरदार खरकतम खरकतम ने नरक पाया नरक कथां पावना मुसुंखाय हरि बं मथां साइदि मिथुन दादा फाइतंगो आन भिडिअ न नाय शेयर फॉलो खाइदि हिं साइदि हरि जी हुकुम सरदार ताबं सारि नायबो न तांगो खोंजो मुई दै फायनाय निन बिसकांगो निन भिडिअ तांगो बरक शेयर खाया फॉलो खाया गोबां गोबां खालायै ताबं हुकुम दै सरदार ताबं बं नक ग थांगै नक सफ्राय बोथार खिबेनाय जी सरदार